Hi, बोरै दं आसा खालामो बयबो मोजां नङा। Okay, so मोनसे इम्पोर्टेन्ट नटिस होनो लुबैयो आंनि चेनेलनि बागै। मानो होनबा दासान्दि माने जेनेबा आंनि जि भिउस दं बे बिराद खम फैगासिनो आरो इसिम रिकमेन्ड जाहैयाखै। इमप्रेसनफ्राबो एसे खम फैगासिनो आंना मानो होनबा आं जेब्ला इउटुब जि दङ सापर्ट्स दङ बिसोर आं चेट खालामदोंमोन। स' बे समाव बिसोर खोन्थादों कि आंना शेड' बेन जानानै दङ। शेड' बेन माने जेनेबा डाइरेक्टलि इसिम रिकमेन्ड जाहैयाखै। इसिम रिकमेन्ड जाहैयाखै, इसिम इमप्रेसन जाहैयाखै। आंनि भिडिअसफोरा रिकमेन्डआव थाङाखै होननानै बुंदों आरो पुश खालामाखै होनदों। मानो होनबा आङो बिराद गोबाव भिडिअ होआखैमोन आरो भिडिअनि खोथायावथ' मा होनबावनो, आं सम सम बिराद लेट खालामोमोन सिगांहाय। स' बे खोथायाव माने मा जाखो लाइक चेनेला गैला होननानै बायदि खालामनाय जादोंमोन। डेट बायदि खोन्थादों माने बिसोरो मोनदोंमोन इउटुबा। बाट दायो माने जेनेबा आङो भिडिअ होगासिनो स' फैफिनबाय साननानै माने जेनेबा शेड' बेन मोनसे दङ आरो आंनाहाय दायो, जेरावहाय रिकमेन्ड जाहैया, नटिफिकेसन सहैया। स' अन्नानै प्लिज साबसक्राइब खालाम दायो जाय गोदान फैदों आरो नटिफिकेसन बेल आइकनखौ माने एसे थुनानै ला, ताकि आंनि भिडिअसफोरा नेक्स्टआवहाय सहैयो, नोंसोर नटिफाइ मोनो जेब्ला आं भिडिअ गोदान होयो। आरो दायो बे शेड' बेनआ माने जेनेबा आंनि चेनेलनिफ्राय ओंखारलांनो एबा आनबेन जानो 30 days नांगौनो, 30 दिनसो नांबावगोन। स' ओंखायनो आं होनो लुबैयो बयखौ आंनि साबसक्राइबार्सफोरखौ प्लिज आंनि भिडिअखौ जेनेबा माने सार्च खालामफै। गाव नोंसोर माने चेनेलखौ सार्च खालामबाय, भिडिअखौ नायहै, हाबनानै नायहै गोदान फैनायफोरखौ प्लिज अननानै। बिकज इउ सि जेब्ला नोङो एफाग्राब खस्थ' खालामो होमबाबो नों बे फिथाइखौ मोनाबा इट्स लाइक डिमटिभेट फिल खालामो। बाट स्टिल आं डिमटिभेट जायाखै, बाट आइ एम ट्राइं माइ बेस्ट। आं बेसेबां हायो सेस्था खालामबाय थादों दायो आरो लाबोबावगोन र', टेनसन लानानै बिसोरो पडकास्ट फैबावगासिनो थाबैनो। आरोबाव दासिमबो आङो 6 एपिसड्स फोजोबबाय आङो आंनि पडकास्टनि, आरो मोनसे प्लेलिस्ट खालामनाय दंखायो सोर सोरजों आं पडकास्ट खालामबाय, बेखौ नोंसोरो प्लेलिस्टआव थांनानै नायनो हागोन। स' बिसिमल'सै। थेंक इउ फर योर सापर्ट्स। आं बिराद मोजां मोनदों नोंसिनि सापर्टखौ नुनानै। बाट दायो आंनि बे सिचुवेसनखौ नायनानै आरो शेड' बेननि सिचुवेसनखौ नायनानै आङो एसे बोरैबा मोनदों आरो गोसोआवहाय। मानो होनबा जेसेबां नांगौ एसिम फैयाखै माने, एबा जेसेबां थांनांगौ बिसिम थाङाखै, रिकमेन्ड जाहैयाखै, साजेसनाव सहैयाखै। स' बिसिमल'सै। लाभ इउ अल एन्ड पिस आउट।